मानगोनां जोंनि बयजोंबो अनजानाय जोंनि चिफ सार प्रमद बर' सारखौ माखासे बिबुंथि लाखिदों। नोंथांमोननि सरकार बायदि BPF बायदि जोङो दैजिं फेस्टिभेल जों खुङाखै, मेला खुंनानै जों फैसा गारग्लुङाखै। इमराल खामानि मावनानै सिंग्रिफोरनि दाहान्दा खालामनानै जौ जुवाजों आड्डा खालामनायावहाय जोंनि बिटिआर सरकारा फैसा गाराखै। गिबियावनो खुलुमबाय। आङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौहाय बुंनो सानदों जे थांनाय सानसे सिगांसो मुगानि थान्दै होननाय मोनसे माबायाव जोङो सोरबा लैहोर गयारि ना माबा नाम, बिथाङा BPFनि मा जायो आं बेखौ मिथिले, एसे सिगांफोर BPFआवहाय जइन जादों नोंथां बिथाङा, जानो हागौ BPFनि इउथफ्राव माबा मोनसे दं। बिथाङा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सोमोन्दै बा जोंनि मानगोनां जोंनि बयजोंबो अनजानाय जोंनि चिफ सार प्रमद बर' सारखौ माखासे बिबुंथि लाखिदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनि माखासे मावनाय एकर्डनि सोमोन्दै खामानि जादों जायाखै बेफोरखौ लानानै माखासे स्टेटमेन्टफोरखौ होनाय जों नुनो मोन्दों। आं गिबियावनो सानो बिथाङाबो सासे दाख्लै बावैसो सिगां जोंनि मानगोनां जोंनि बिटिआरनि सासे EM रन्जित बसुमतारी सारा खांख्राइजों रुजुदोंमोन। बिथांमोना सासे खांख्राइनिजों जोनोम होजानाय खांख्राइ फिसायानो होननानै आं सानो बिथांखौ, खांख्राइ फिसा। आरो बिथांमोना BPFनि बारावनो पलिटिशियान हिसाबै जोनोम जानाय सासे सेंग्रा। बिथांमोना हार्ट एन्ड सोल BPF। आङो बेखौसो बुंनो सानदों, बिथाङा माने लेखा गोरोंब्लाबो मेगन खाना। दिनैनि जुगाव दानि जोंनि आथिखालावहाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै दानि जोंनि बिटिआरनि लाइमोनफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनैहाय मोजांखौ मोजां मोननानै बिटिआर सरकारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL दोलोआवहाय हाबनो होननानै दिनैहाय आग्रह जागासिनो दं आरो खामानि मावनो। दा बे समावनो बिथाङा BPF दोलोआवसो जइन जादों। आं सानो बिथाङा गोरोन्थि डिसिसन लादों। आं बुंनो थाङा बिथांखौ, बिथांनि डिसिसन बियो, आंहा बुंनो राइट्स गैया। अब्लाबो आं बुंगोन पलिटिकेलि बिथाङा BPFआव थाहैनानै समाजनि जाथिनि थाखाय मोजां मावनो हागोनखौ आं नुवाखै आरो। बिथाङा बुंदों माखासे खोथा, आंहा फंनैसो क्लेरिफिकेसन आं होनि। गिबियावनो बिथाङा इउनिभार्सिटियावहाय स्ट्रिट लाइटनि सोमोन्दै बुंदों। दा आं बिथांमोनखौ सोंनो सानदों, बिथाङा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मावनायखौ बुंनायनि सिगां नोंथाङा सोंग्रो जे BPFनि आमोलाव 17 बोसोर सालायनाय समाव बबे बिथिङावहाय मा मावखो बेखौ सोंग्रो आरो। दा बिनि उनावहाय बे फिसा मेटारफोरखौ लानानै नोंथाङा मिडियाआवहाय नोंथाङा ओंखार, नङाब्ला लाजिनांगोन नोंथाङा। दा आं गोबांखौ बुंनो थाङाखै। आरो बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टनि माखासे फान्डफोरखौहाय मिसइउज खालामनायनि माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंदों ससियेल मिडियाआव। आङो बिथांखौ सोंग्रोनो सानदों जे 3000 ना बेसेबांबा 3000 कौटि थाखा लायाबिलिटिस खालामना गालांदों BPF सरकारा। दा बेखौ महाय बाहायदों, महाय बाहायखो, मायाव मिसइउज खालामखो ना मा खालामखो, बेखौ बिथाङा लैहोर ना मा, बिथाङा बेखौ सोंग्रोलाय, बिनि स्टेटमेन्टखौ जोंनो होग्रोलाय क्लियार। बिनि उनाव बुंबानो जाबाय बहाबा 50 लाख मिसइउज खालामदों, बहाबा 1 लाख। नलेज फेस्टिभेल खुंदोंनो बाहाय मिसइउज खालामदों होनना बुंदों, ISPL खुंदों बाहाय मिसइउज खालामदों होननानै बुंदों। दा माबा माबि खामानि मावदों इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मिसइउज खालामदों होननानै बिथाङा बुंदों। जोंनि बिटिआर सरकारा, नोंथाङा जुदि गावखौ सासे मोजां लाइमोन होननानै सानोब्ला, भबिष्यत गोनां लाइमोन होननानै सानोब्ला, मोजांखौथ' नोंथाङा नुनांगौमोन। नोंथांमोननि सरकार बायदि BPF बायदि जोङो दैजिं फेस्टिभेल जों खुङाखै, मेला खुंनानै जों फैसा गारग्लुङाखै। बथल जौ बथल बायनानै जुवा आड्डा खालामनानै फाल्थु खामानि मावनानै इमराल खामानि मावनानै सिंग्रिफोरनि दाहान्दा खालामनानै जौ जुवाजों आड्डा खालामनायावहाय जोंनि बिटिआर सरकारा फैसा गाराखै, मेला खालामनानै फैसा गाराखै। नलेजनिसो मेला खालामदों, इडुकेसन डिपार्टमेन्टखौहाय दिनै ग्र' खालामदों। नोंथाङा मोनसे खोथाखौ थाल ला, मोनसे खोथाखौ नोंथाङा थाल ला, सुपार 50नि सोमोन्दै नोंथाङा मोनसे खोथाखौ थाल ला, मोनसे खोथाखौ नोंथाङा थाल ला, सुपार 50नि सोमोन्दै बिथाङा एसे बुंदों। सुपार 50ल' नङा,
आङो नोंथांखौ मोनसे खोथा बुंनो सानगोन दिनैनि बे मिडियानि गेजेरजों। नोंथाङा जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सार बायदि सासे दैदेनगिरि आरो जोंनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि जोंनि EM रन्जित बसुमतारी सार आरो जोंनि UG सारमोन बायदि आरो गोख्रों गोख्रों लिडार बिथांमोनखौ गोजानाव थानानै नोंथाङा जेबो बुजिया। खाथियाव फै, बियो मोनसे गोथौ सागर बायदिसो बिथांमोना। नों खाथियाव थांब्लासो बे सिङाव मा दं मा गैया अब्लासो नोंथाङा बुजिगोन। गोजाननिफ्राय नोंथाङा बुजिनाय नङा। बिथांमोनहा मोनसे थांखि थानाय, आइडिय'लजि थानाय, पलिसि थानाय, प्लान थानाय, गोथौ सिमांफोर थानाय दैदेनगिरिफोर, जाय सिमांफोरखौ बिथांमोना बिटिआरनि हारि माहारि बिटिआर हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनैहाय गोथौथार थांखिफोरजों आवगायदों। दा नोंथाङा बेखौ गोजानाव थाब्ला नुनाय नङा। गोथौ सागरखौ गोजाननिफ्राय नायब्ला नों गोथांल' नुगोन, बाहाय नों जेबो बुजिनाय नङा। आं सानो लैहोर नोंथाङाबो जेबो बुजियाखै, फैनानै रायलायफै, मावफाफै खाथियाव फैनानै, होमब्ला एक्सपिरियेन्स मोनगोन, बुजिगोन नोंथाङा। नोंमारगौ थारैनो बिथांमोना मोनसे थांखि गोनां, पलिसि गोनां, आइडिय'लजि कनसेप्ट गोनां, मोजां मोनसे सान्थौजों दैदेननो नागिरनाय सासे दैदेनगिरि होनना नोंथाङा अब्लासो बुजिगोन। गोजानै थानो नोंथाङा बुजिनाय नङा। गोथौ सागर बायदि बिथांमोना। बेनिखायनो नोंथाङा बाथ्राफोर बुंनायनि सिगां नोंथाङा सिन्था खालामग्रो, मा बुंब्ला मा जागोन बेखौ नोंथाङा सिन्था खालामनानै बुं। आरो नोंथाङा BPFनि बेनारावनो जोनोम जाखानाय सासे लाइमोनखाय BPFनि खोथा बुंखागोन। जों गोबां खोथा जों बुंनो हायो। आं गोबां खोथा दिनै बुंनो सानाखै। आं जोबथानायाव आं बेखौनो बुंनो सानदों, नोंथांनो आं मोनसे अफार होनो सानदों। लैहोर नोंथाङा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों मोनसे अफार होनो सानदों जे नोंथाङा डिबेटनि मोनसे सम ला। आं एरेन्ज खालामना होगोन नोंथांनो। डिबेटनि अपेन मोनसे चेलेन्ज, अपेन मोनसे डिबेट जों खालामगोन। नोंथांनि सेन्ट्रेल लेभेलनि बेसेबां इयुथ BPFफोर दङ नोंथाङा लानानै फै। मोनसे जायगायावहाय जोङो डिबेट खालामगोन, मिडियानि मानसिफोर थागोन, जों मोनसे जायगाजों थागोन। बाहाय आङो जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इयुथ दैदेनगिरिफोरखौ आङो फज'ना दोनगोन। नोंथांजों दिनैनि दिनाव डिबेट खालामनो थाखाय जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इयुथनि दैदेनगिरिफ्रानो काफि। बाहाय जों नोंथांखौ नुगोन, नोंथांनि जेसेबांनाखि एलिगेसन होदों, बाथ्रा बुंदों, बिनि फिनायखौ नोंथाङा बाहायनो मोनगोन। आं बेखौ नोंथांनो मोनसे अफार होनाय जाबाय। नोंथाङा बे अफारखौ एक्सेप्ट खालामनो हायो हाया नोंथाङा सिन्था खालामबानो जाबाय।